आलदा बानायनोसो फैदों बे सोरनि केमेरा सानदों नों मिथिगौ नों आंबो मिथिया होमबा बानायनो जाम्बा सानदों नों बे निउस रुमखौनो मिथिगौ मोसौ राइजिं अफिसावनो फैनानै माबायाव डाइरेक्ट अफिसावनो फैनानै खावजोबनो नागिरदोंमोन नै प्रिन्टार बे सोरनि बे केमेराया सोरनि सानदों नों बुरबक आदा चेक बानायनो बेयाव सोरनि बे आदानि ब्रानि बावथायना आदा नों वानिफ्राय फैनाय नोङो प्रिन्टार खावदोंमोन आं ओरै माबा स्टाफुरिनि बेखौवाखै बेखौ आन्दाज मोननानैथ' नोंखौ हमदों बेयाव मा दं नैबे मा बुस्थु बेलाय जोंनि आर'नाइ गोदान बायनानै लाबोनाय दाख्लै मिनि बालाखौ जों लाबोबा बरायनो होननानै आरनायखौबो नोङो मानसिया एसे बाइकखौ नायलाय बाइकखौ नायजोब मा दं पकेटाव नाय चेक बानाय स्टाफुरिनि मुभि होनदों चेक बानायलै चेक बानायदों मा चेक बानायजोब साबि देखावनाया नैबे बिराद जायगायाव हाबनाय बियो न'निसो बिराद जायगायाव हाबनाय बियो नै बेलायथो बिजोबनै बेथ' आंनिसो माबाखौलाय नङा गेटनिसो आंनि गेटनि बेयाव दोनलाय सिखावनि माबाखौ जों मिथियो चेक बानायजोबलाय मा दं नोंनि होननाय मा बुस्थु दङ माबालाय पकेटाव नायलाय मा दं नायलाय आरो बै मा गोदोनायाव मा बैफोरो बेनि जेबो बुस्थु गैया बेयाव सेस खावजोबनाय नों बबेनि होनदोंमोनलाय मानसिया नों बेयाव हरनि दा एसेबां जाखो 2टा जासिगोन नों बेयाव सिखाव खावनो फैदों बुरबक फैयाखैबा बेफोरखौ मानो सोना लादों नोंलाय बानायनो बेयावनो दंखायो माथो बे मोसौ भिडिअ नोङो मारिना फैनाय दखानाव सोरनिबा नै आंनि सेभिंससो बियो सेभिंस गायदों सिगांसो बे बासिनाय गैयालै आदा बे केमेरा खावजोबदोंमोन राइजिं अफिस माबाखौ बियो आंनि जादों आं आवाज खोनागासिनो दङ बिराद थाल लाखादों आं फुरा सोरबा दं दै साननानै एकदम सिखार